खुंगा 24 सनितपुर जिल्ला आरो खुंगा 29 बिश्वनाथ आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादा बोसोरारि जुथुमा खुंफुंदों। खुंगा 24 बोसोरारि जुथुमा बोखावजायै सनितपुर जिल्ला आरो खुंगा 29 बिश्वनाथ आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरारि जुथुमाया सानथामनि हाबाफारिजों 12, 13 आरो 14 बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय नदुवार ओनसोलनि देलायस्रि सेन्टार साखाथिनि हाथिपति दालाइसा ब्रह्म यज्ञसालिनि फोथाराव गाजा गोमजायै जोबनानै थाङो। बे हाबाफारिनि गेवलां मेलखौ मुस्रि उदयराम सियारि बिथाङा आफादगिरि मासि लानानै बेखेवगिरि मुस्रि बेरेन बसुमतारी बादग' नेहाथारि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो। पण्डित देवनायक अधिकारी आफादगिरि अल आसाम हिन्दु परिषद परिचालना कमिटि लोगोसे मनरन्जन ब्रह्म गाहाय फोसावगिरि दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसाद संसद आरो बिश्वनाथ जिल्ला एबसुनि आफादगिरि संगल गयारी लोगोसे ब्रह्म धोरोम आफादजों धोरोम गुरुजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लायो। सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 24 जिल्ला बोसोरारि जुथुमा बे जुथुमाखौ हाथिपति प्राइमारि जगनेलावहाय लानाय जादों। सानथामनि हाबाफारि लानानै बे सावरायमेलखौ लानाय जादों आरो बे सानथामनि हाबाफारि मेलनि दिनै जोबथा सान परम ब्रह्मनि अननायाव बे जोङो सानथामनि हाबाफारिखौ जोङो मोजाङै खुंफुंनानै दिनै जोबथा सानाव आङो इसोरनाव आर'ज गाबदों जाहाथे जोङो बे जोबथा सानखौ मोजाङै जोङो जाफुंसार होनानै दिनै फोजोबनो हायो आरो बे सानथामनि गेजेराव जोङो दरब्रै आन्चलिकनि गासिबो आइ आफामोनखौ जोङो जानाय लोंनायनि सुबिदा होनाय जादों आरो गासैबो जोंनि दरब्रै आन्चलिकनि आइ आफामोना फैनानै बे सानथामनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बाहागो बायदियै फारिलाइ बायदियै जोङो फैयै जोबथा फारिलाइ बे फारिलाइयाबो दिनै मोजाङै जोबसिगोन होननानै आं आसा खालामदों। बेखौनो आङो परम ब्रह्मनाव आर'ज गाबनानै दिनैनि आङो मेलखौ फोजोबगोन होननानै आङो आसा खालामदों। बेखिनिखौनो बुंनानै आङो नोंथांमोननि जिथुनाखि दिनै निउस चेनेल नोंथांमोना गोबां खस्थ' खालामनानै दिनै जोंनि जोबथा गेवलां मेलाव बेबायदि खौरां लाफैदों। बेनिखायनो जोंनि बानजाय आफादनिफ्राय जानानै आङो नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों जाहाथे नोंथांमोनाबो परम ब्रह्मनि अननायाव मोजाङै थांना थायो आरो फैगौ बोसोराव जोङो बेनिख्रुइ साबसिन हामसिन खुंनानै जोङो मुलुग संसारखौ मोजाङै खुंनो हायो बेखौनो आसा खालामनानै आङो सुंद' बिबुंथिखौ आं एसे हाबाफारियाव गासै 4 आन्चलिकजों लानानै जोङो 1500सो मानसि जोंनि बे सावरायमेलाव बाहागो लादों आरो बे 1500 भक्तफ्रा फैनानै जोंहा मोजाङै बे सानथामनि हाबाफारियाव बाहागो लानानै दिनै बाहागो लागासिनो दं आरो आङो जोबथासिम मोजाङै बाहागो लागोन होननानै आङो बानजाय आफादनिफ्राय खावलायो। बे मेलनि गेजेरजों माबाफोर सोलायनाय लाबोगोन होनना नोंथाङा सानो नामा? आरो बे सानथामनि हाबाफारिनि सावरायमेलजों दानि सोलिबोनाय लाइमोनसा आरो जोंनि समनिया बोराय बुरि जोंनि धोरोमनि ब्रह्म धोरोमनि समानखान्थि नेमखान्थि धोरोमखान्थि निस्सय सोलायगोन होननानै आं आसा खालामदों। मानो होनबा जोंनि बर' हारिया गोग्लैसोनाय बे गोग्लैसोनाय हारिनिफ्राय एसेबाबो गोजौआव थांगोन होननानै आङो आसा खालामदों। মই সংবাদদাতাসকলক মই নমস্কাৰ প্ৰণাম কৰিছোঁ আৰু বিশেষকৈ মই খুব চমুকৈ ক'বলৈ ওলাইছোঁ আজি এই দেলাইশ্ৰী চেণ্টাৰ প্ৰাংগণৰ হাতীপতি প্ৰাইমাৰীৰ ব্ৰহ্মসেৱা আশ্ৰমত 3দিনীয়া কাৰ্যসূচীৰে অবিভক্ত শোণিতপুৰ জিলা ব্ৰহ্ম ধৰ্মৰ যি 3দিনীয়া কাৰ্যসূচীৰে যি অধিৱেশন হৈ গ'ল এই অধিৱেশনৰ আজি শেষ অধিৱেশন আৰু এই অধিৱেশনত মোকে উদ্বোধক হিচাপে কমিটিৰ পৰা বাছনি কৰিছিলে যিহেতু প্ৰকৃত উদ্বোধক কাৰ্যসূচী মতে আমাৰ বিশ্বনাথ সমষ্টিৰ MLA ছাৰ প্ৰমোদ বৰঠাকুৰ তেখেতৰ অনুপস্থিতিত মোকে আজি উদ্বোধক হিচাপে
মুকলি সভাটো উদ্বোধন কৰিবলৈ দিয়াত মই উদ্বোধন কৰিলোঁ আৰু যথেষ্ট ইয়াত ৰাইজৰ সমাগম পাইছোঁ ধুনীয়া কাৰ্যসূচীৰে তিনিদিনীয়া যিটো কাৰ্যসূচী ই খুব সুন্দৰকৈ হৈ গৈছে সকলো ভক্তপ্ৰাণ ৰাইজে ইয়াত আহি পেলাই ধুনীয়াকৈ মানে অংশগ্ৰহণ কৰিছে আৰু যিবিলাক নেকি শাস্ত্ৰপাঠ হৈ গৈছে খুব ধুনীয়াকৈ হৈ গৈছে আৰু খুব সুখ শান্তি বা কোনো এটা বিশৃংখল নোহোৱাকৈ এই ধৰ্মীয় অনুষ্ঠানটো হৈ গৈছে আমি নথৈ খুব আনন্দিত হৈছোঁ আৰু ভক্তপ্ৰাণ সকলেও আনন্দিত হৈছে আৰু মঞ্চত অনেক অতিথিবৃন্দ আছে তেওঁলোকে এতিয়া তেওঁলোকৰ মন্তব্য ৰাখিব আশা কৰিছোঁ তেওঁলোকেও এটা সুন্দৰ পৰিৱেশ লাভ কৰিছে আৰু এনেহেন পৰিৱেশৰ দ্বাৰা আমাৰ সমাজখন শান্তি হ'ব আৰু শান্তি হ'লে উন্নতি হ'ব যিহেতু ধৰ্মৰ দ্বাৰা এখন সমাজ সংস্কাৰ কৰিব পাৰি আৰু ধৰ্মৰ দ্বাৰা এখন সমাজ ধৰি ৰাখিব পাৰি আৰু শাস্ত্ৰৰ যিবিলাক বাণী গুৰুসকলৰ যিবিলাক আদৰ্শ আৰু বাণী সেইবিলাক হ'ল একোটা মানে ৰছীৰ দৰে বা শিকলিৰ দৰে আৰু যি ৰছী বা শিকলিৰ দ্বাৰা আমি সমাজখন সুন্দৰভাৱে বান্ধি ৰাখিব পাৰোঁ গতিকে মই এইখিনিকে চমুকে ক'লোঁ ধন্যবাদ मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं OT टेकनिशियान ICU टेकनिशियान रेडियोल'जि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन